दाइनथि जोनोम सान फालिनायाव नोंथाङा बाहागो लाफैनो नामा बिदिनो? गोजोननाय मोन्दों आङो गुबैयै दिनैहाय खौसेथि बर' सुबुं आफाद बेनि जोनोम सान। बे खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोङो थांनाय 2014 मायथाइयाव जोनोम होदोंमोन। दिनैनि बे 18 जुलाइ अक्ट'खालि थांखिया बा नोजोरा बा जों मावनो लानाय हाबाफारिफ्रा एसे बुंनांगोन जे बर'फ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बर'फोरनि थाखाय मोनथाम राजखान्थि दाबि बेखौ लानानै सोमावसारबोनाय बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय बे 1 नं दाबिमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि। 2 नं दाबिया जोंना बुरलुंबुथुर दैमानि खोला सेरफाङाव थानाय बर'फोर बा ट्राइबेलफोरनि थाखाय दरसे नेलाचल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सोरजिनाय आरो 3थि राजखान्थि दाबि दंमोन कार्बि आंलं बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोननो होनाय। बे मोनथाम राजखान्थियारि दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि सोमावसारबोदों बावहाय बर' एस ए हल गासैबो बर' हारियानो मोनसे समाव ज' जानानै बाहागो लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा दिनैसिम मोनथाम गोरोबथा खालामबाय। गिबि गोरोबथाया 1993 मायथाइनि 20 फेब्रुआरियाव जादोंमोन BSC गोरोबथा बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल। बेनि उनावहाय जों बुंनांगोन जाय BSC गोरोबथाया संबिजिरारि गनायथि गैजायामोन, बेखायनो बेजों जेबो जानाय नङा होननानै बर'फ्रा बा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सोमावसारफिनदोंमोन आलादा बड'लेण्ड रायजो मोननो थाखाय। बिनि उनावहाय जों बुंनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय नारसिननायनि थांखिजों सरकारखौ, भारत सरकार आरो आसाम सरकारखौ, बे थांखिजों बड' लिबारेसन टाइगारखौबो 1992 मायथाइनि 18 जुन खालि जोनोम होनाय जादोंमोन। दा बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि जि मोनसे जोङो गोरोबथा खालामफैदों बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो BLTनि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकार ज' सावरायनानै बर'नि नैथि गोरोबथा BTC एकर्डखौ 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव जोङो मुंसाइ होनाय जादोंमोन। बे BTC गोरोबथाहा भारतनि संबिजितजों गनायथि होजानाय मोनसे एमेन्डेड 6 नि गेजेरजों बेखौ दानानै होनाय जादों बर'फोरनो। नाथाय बेबो 4 जिल्लानावमोन, क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि। बेनि अनगायैबो दा बुंनो थाङोब्ला BTC गोरोबथानि उनावबो आसामनि गोबां जिल्लायावनो बर'फ्रा जेबो रैखाथि गैयै बायदि थांनानै दङमोन, रायजो जानानै दङमोन। आसामनि गोबां जायगायावनो थाइथाय रायथाय बर'फ्रा जेबो रांखान्थियारि बा राजखान्थियारि बेंखनथाय मोनालासेनो रायजो जानानै थानांदोंमोन। दा ओंखायनो जोङो बर'फोरनि गेजेराव सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय थांनाय बोथोरनि बाथ्राफोर आरो उनावहाय आसाम गभर्नमेन्टआ आसामनि हायेनारि ट्राइबेलफोरनो फिसा फिसा अट'नमास काउन्सिल दाना होनाय गासै बाथ्राफोरखौ नोजोर होनानै जोंबो सानदोंमोन BTC माइराव रायजो जानाय बर'फोराबो बुंनो थाङोबा आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल जाय ट्राइबेल हारिफ्रा सेटेलाइट अट'नमास काउन्सिल मोनदों सुबुं अनजिमायाव रिजायनानै नायनायाव जोंबो बिसोरनि बाङाय नङामोन। दा बे थांखिजों जोंहाबो मोननो हानायनि खाबु दंमोनखाय बेखौ नोजोर होनानै जोङो BTC गोरोबथानि उनाव 2003 मायथाइनि उनावहाय जोङो 11 बोसोरनि उनाव खौसेथि बर' सुबुं आफादखौ दिनैनि 18 जुलाइ अक्ट' 2014 मायथाइयाव सानजारि नोगोर सिमोनसापुरि धेमाजि जिल्ला सिङावहाय जों दाना लानाय जादोंमोन। थांखिया बेनोमोन BTCनि बाहेरायाव थानाय बर'फोरनोबो गाव हायुङारि खुंथाय अट'नमास काउन्सिल जोंनो नांगौ आरो खौसेथि बर' सुबुं आफादा बेनि अनगायैबो माखासे 8 माने बर' कालचार अट'नमास काउन्सिलजों लोगोसे 8 दाबि आरो दंबावोमोन। बेफोर दाबिखौ लानानै जोङो सोमावसारदोंमोन 2014 मायथाइ जाय अक्ट'निफ्राय आफादखौ जोनोम होनाय जादों। बेनि उननिफ्राय जोङो सरकारजों नांजाबफानानै जोंनि थांखिनि थाखाय बा जोङो मावनो लानाय दाबिखौ लानानै सरकारजों जोङो खामानि मावबोदोंमोन आरो बे थांखिजोंहाय फैयै फैनानै जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि
दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबिनि मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादा बर'नि थामथि गोरोबथा बे गोरोबथानि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलबो दिनैहाय जों मोनफुंफैनो हानाय जाहैबाय। जिहेतु नोंथांमोननि गोबां नाजानायनि गेजेरजों जिहेतु मोनदायनि गेजेराव जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोननो हाबाय। दा जों थांनाय आसाम एसेम्ब्लियाव जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ 4,748 क्रर बे पेकेज होदों। जिहेतु बिनि सायाव सरकारा जोंनि नैबे काउन्सिलाव बेसेबां होगोन आरो नोंथाङा बेनि सायाव बेसेबां आसा बायदि? बेखौ रोखा आं नैबेखौनो बुंगोन, जोंनि बाजेटआव दा 2020 आरो 21 मायथाइनि बे बाजेटआवहाय गासै WFT आरो BCनो 4,700 जायखिया बे रांखौहाय होनाय जाबाय, खौथि रां। दा बेनि गेजेराव ब्रेकआप खालामखानाय जायाखै नालाय, रानना होखायाखिसै। बबे अट'नमास काउन्सिल बेसेबां होनाय जागोन बेखौ रोखा खालामनाय जायाखै बा बोखावना होनाय जायाखै। दा WFTआवनो बे राङा गासिबो दङ आरो WFT आरो BCआसो नायखायोखाय अट'नमास काउन्सिलफोरखौ। दा बे हिसाबै जोंहा रोखा जानो थाखाय सरकारजों रायज्लायबावनांगौ दङ आरो साननैसोनि उनावनो बे रोखा जागोन। अब्ला रायजो राजानो जोङो गुबै जोंनि बर' कसारि अनसाइ गावहाय खुंथायाव बेसे खौथि रां हरगोन बे रोखा जागोन, बेखौ जों फोरमायनो हागोन। जिहेतु बे फैनायनि उनावहाय नोंथाङा काउन्सिलनि गिबि खामानिया मा जागोन? जोंनि गिबि खामानियाथ' बुंनो थाङोबा जोंना जोंनि बर'नि जि काउन्सिलखौ जों मोनफैबाय आरो जोंहा जेसेबां बर' गामिफोर दङ, न'खरफोर दङ, बेखौ नटिफिकेसन होनायानो जोंनि गिबि खामानि। बेखौ नटिफाइड खालामहोनांगोन सरकारनि दारै, आसाम सरकारनि दारै। बेनि उनावसो जोङो बियाब दागोन, माने समस्ति दागोन। आरो समस्ति दानायनि उनावसो जोङो बिसायख'थि गेलेहैगोन। जेब्लासिम जोङो बिसायख'थि गेलेनानै इलेक्टेड मोनसे काउन्सिल लाबोनो हाया, अब्लासो आबुं मोनसे काउन्सिल जाबाय होननानै जों बुंनोबो हाया। ओंखायनो बे खामानिफोरखौ जों मावग्रोनो थाखाय सिगांगासिनो दङ। दा बेनि खामानि मावनायनि जि लाहार फाहार बे जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे रांखान्थियारि जि मोनसे बाजेट, नै दाखालि 16 जुलाइखालि जि मोनसे बाजेटखौ प्लेस खालामबाय बा एसेम्ब्लियाव लाबोबाय, बे बाजेटनि गेजेरजों जोंनो बेसेबां रां होगोन काउन्सिलाव बेखौ जोंहा नायग्रोनांगौ थाबाय। दा बेखौ रोखा जाखांनायनि उनावसो जोङो माखौ मावगोन माखौ मावा बेखौ जों थिग खालामनानै खामानि मावलांनो थाखाय जों साननाय जादों। बियो मोनसे सिरियास सोंनाय आरो बिनि फिननायाव आं बेखौनो दिनै बुंनो लुबैगोन, गासै बर' रायजो राजानिसिम आरो जोंनि मावथि दैदेनगिरि बयनिसिमबो आंनि खावलायनाय हांख्रायनाय, दिनैबो जोङो बुंनो थाङोबा बर' हारि हिसाबै जोङो गोग्गोमै गसंथानो हानाय मोनसे हालोदाव फैनो हादों बेखौ जों बुंनो हाया। जों जुजिगासिनोसो दङ, नाजागासिनोसो दङ। आरो गुबैयैहाय जोंनि बर'फोरनि गेजेराव खौसेथि गैयैनि जाहोनावनो जोङो गोबां दिगाव दिनै फावसिफिननोबो नागिरनाय बेखौ नुनाय जादों। आरो खायफायाबा आंनि नोजोराव बा जों जि मोनथिफैबाय, पावार पलिटिक्सखौ लानानै जोंनि जि मोनसे गिलु बालु मोनसे गोहो सेलायलायनायनि दावहा, बे दावहायाव आं नुदों जायफ्रा गाव पावाराव थायोब्लासो डेम'क्रेसि, आरो गाव जेब्ला पावाराव गैया डेम'क्रेसियानो नङा, बेबायदि साननानै खामानि मावग्रा माखासे दैदेनगिरि जोंनि बर'फोरनि गेजेराव दङ। दा बे हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैगोन, जायफ्रा दिनै पावारनिफ्राय बाहेरायाव थानांबाय आरो बिथांमोना डेम'क्रेसिखौ गावसिनि मुलाम्फानि थाखाय जेरावहाय बाहायबोदोंमोन, बुंनो थाङोबा दिनै बिथांमोननि आखाइनिफ्राय पावारा थांनाय लोगो लोगो बिथांमोना लामा आन्दायनाय बायदि जादों आरो बिथांमोना गोसो बायनानै जाहा थाहा खामानि मावनो नागिरनाया जोंनि नोजोराव गोग्लैनो नागिरदों, बे थिग नङा। आं बेखौ बुंगोन दिनैहाय बर'फोरनि गेजेराव दिनै जोंनि इयुननि थाखाय खामानि मावनांगौबा, जाथिखौ दानांगौबा, बड'फानि जे मोनसे मोन्थोरमोन बर' हारिखौ बुहुमाव मास्टार रेस गायसननाय, बेखौ मोगथां महर होनांगौब्ला बर'फ्रा दानि थासारियाव, दानि हालोदाव जोङो हाथियार जांख्रिथायजों नङा, जों हाथियार जांख्रिथायजों दिनै सोमावसारनानै जोङो बर'नि थाखाय आलादा रायजो नागिरनाय बा बर'नि माबा मोनसे मोन्थायखौ नागिरनाया दिनैनि थासारिया दिनै थोनला बुंला। आं बुंनो लुबैनाया बर'फोरनि गेजेराव दिनै आंखाल, मोनसे आंखाल, जाय आंखाला दिनैहाय जोंखौ जिंगासि होदों। बे आंखालनि थाखाय जोङो जोंनि गेजेराव डिफारेन्सेसफोरखौहाय, फारागफोरखौ फोजोबस्रांलायनानै जों ज' जानो हाथारनांगोन। ओंखायनो आंनि नोजोराव बर'फ्रा आद्रा थानाय थांखि, माबा मोनसे मोननो लुबैनाय बा दाबि दावा जा दंबावो आद्रा, बेखौ सुफुंनांगौबा बर'फोरनि गेजेराव मोनसे एस ए हल बर'फोरनि गेजेराव इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोलनि गोनांथि दङ।
माने खौसेथि राजखान्थियारि जांख्रिथायखौ बर'फोरनि गेजेराव लाबोनो हानांगोन। अब्लानो आं सानो बर'फोरनि आद्रा थानाय जि मोन्थायफोर बा जोंनि दाबिफोर बेखौ मोनफुंनायाव जोङो जाफुंसार जाहैनो हागोन। मानोना सम बोथोर फैयो, जाय सम बोथोरखौ नायै नायै जोङो सरकारजों थाफानानै सरकारनि गेजेरावहाय जोङो जोंनि दाबिखौ लानो रायलायनाय खाबु फैयो। बे खाबुखौ लानो थाखाय जों जेब्लाबो सांग्रां जानानै थानांगौ आरो ओंथि गोनां जोंनि खाबु बा दाबि दावाखौ मोनफुंनोब्ला जोङो बर'फोरा फार्स्ट अफ अल जोंनि गेजेराव डिफारेन्सेसफोर दंलायलायोबाबो बेखौ फोजोबस्रांनांगोन। जे बर' एस ए हल जोङो मास्ट बि इउनाइटेड, माने जोङो खौसेथि जानो हाथारग्रोनांगोन। बेनि उनावहाय आं सानो बर'फ्रा एटलिस्ट 10 इयार्ससो फारागफोरखौ फोजोबस्रांलायनानै बा जोङो दोनथ'लायनानै ज' जानानै खामानि मावोबा जोंनि बर'फोरनि आद्रा थानाय खामानिफोरखौ मावनो दाबि दावाखौ सुफुंनो थाखाय बेयो जोंनि थाखाय इनाफ जागोन। खौसेथि राजखान्थियारि जांख्रिथायनि गेजेरजों माने इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोला बर'फोरनि गेजेराव दिनै गोनांथि जानानै फैयो। मानोना गोबां समस्यायावनो बर'फ्रा दिनै भटार्स हिसाबै जेननाय आरो देरहाहोनायनि खामानि मावो। थांनाय बिसायख'थिनि बाथ्राखौबो जों बुंनो हायो। बिटिसिनि बाहेरायाव गोबां समस्यायावनो जों देरहाहोदों बिजेपिखौ लोगो लाफानानै बा गुबुन गुबुन आफादफोर जायखिया बिजेपिनि जानानै जों खामानि मावनानै बुंनो थाङोबा गोबां बिजाथिखौ जों देरहाहोनो हानाय जादों। ओंखायनो बर'फोरनि गेजेराव आरो खौसे जानो हायोबा, खौसेथिखौ जोङो जानो हायो, जोंनि जि मोनसे आद्रा थानाय बेखौ जाफुंहोनायाव जेबो हेंथा आं नुहुराखै। एटलिस्ट 10 इयार्स बे 10 बोसोरनि गेजेरावनो बर'फ्रा माखासे गोबां दाबि दावा आद्रा थानायखौ मावफुंना लानो हागोन, बेखौ रोखा बुंनो हायो। नाथाय बर'फोरनि गेजेराव दिनै जि मोनसे थासारि फैदों नुदों, दुखु नांखाङो, दिखारनांथावथाव बाथ्रा। जाय जोहोलावफोरमोन बुंनो थाङोबा हाथियार जांख्रिथायखौ जोङो आखायाव दैनानै हाथियार जांख्रिथाय सतबांसा लानो खामानि मावदोंमोन, बै बिग्रायारि जोहोलावफ्रा दिनैहाय गासिबो गावसिनि सतबांसा लानायनि बाथ्राफोरखौ बावलांजोबनो हमबाय आरो गावबागाव मुलाम्फानि थाखाय खामानि मावनो मुखुब जानानै बिसोरो दङमोन। जायनि जाहोनाव थांनाय बांद्राय इनाय मावोबा बे इनायनिबो मोनसे भुगिनाङो होननाय बायदि इसोरा दंमारो होननानैबो जों बुंनो लुबैगोन। बावहाय हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्मनि बाथ्राखौनो थोंजों बुंनो थाङोबा बिथांमोना बिटिसिनि बाहेरानि बर'फोरखौ लानानै मोनसे बेफारि राजखान्थि खालामबोथारदोंमोन आरो बे इनाय बेफारि राजखान्थि खालामनायनि थाखायनो बिथांमोना दिनै बिटिसिनिफ्राय बा आउट जानांदों पावारनिफ्राय। आरो दाख्लि थांनाय आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि जे रिजाल्ट फिथाइ, बेवहायबो बिथांमोना जेननांनानै दिनै गोहोनिफ्राय जुथाइ गोहोनिफ्राय बाहेरायाव थानांबाय आरो भुगिनांबाय। बे सैथो बाथ्रा। ओंखायनो हारिनि थाखाय जाय जोहोलावफ्रा सतबांसा लानो खामानि मावदोंमोन, बे जोहोलावफ्रा दिनैहाय गावबागाव नेहाथ एखुथा मुलाम्फानि थाखाय बिटिसिनि बाहेरानि बर'फोरखौ थगायनानै जि राजखान्थिखौ गेलेबोदों बा बेफारि जि मोनसे राजखान्थिखौ गेलेबोदों, बेनि थाखाय इसोराबो हयथ' नायदों जानांगौ। बेनिनो भुगिनांदों होननानै जों बुंनो लुबैयो। जों थानायमोनब्ला आंथ' बुंनो लुबैगोन बिथांमोनजों जों दंखायोमोनानो आरो थाबावखागौमोन। 2016 मायथाइयाव जानो गोनां जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला गाहा 2020 मायथाइनि 27 जानुवारिसिम थांनो गोनां नंखायामोन। नाथाय बेवहाय चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारिनि मोनसे गावसोरनि भेस्टेड इन्टारेस्टनि थाखाय बिटिसिनि बाहेरानि बर'फोरखौ लानानै राजखान्थिनि दरदाम खालामबोनाय जि मोनसे राजखान्थि गेलेदों, बेनिनो मोनसे फोरमान जानानै दिनै रोखा नुजाबाय। आरो जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै पावारनिफ्राय बाहेरायाव थानांबाय। आं बुंनो लुबैनाया बिथांमोना जुदि 2017 बा 18 मायथाइयाव बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दाना होनायमोनब्ला आंथ' बुङो बिपिएफआवनो जों गासैबो थांखाजोबसिगौमोन, जोंनि जायगायावबो बिपिएफ दाखासिगौमोन। आरो बिथांनि आन्दारावनो हाग्रामा महिलारिनि सिङावनो जोङो बिपिएफ दोलोनि जानानै खामानि मावखागौमोन। अब्ला बेवहाय जोंखौ गोमाजानो गिनाय बा जोङो आलादा जानो नागिरनाय बिटिसिनि बाहेराफ्रा बा बाहेरायाव बर'फ्रा, बिटिसिनि बाहेरायाव बर'फ्रा गावनिफ्राय गुगानानै आलादा जालांनो नागिरनाय, बेबायदि साननानै जि मोनसे ड्रास्टिक बुंनो थाङोबा गाज्रि मोनसे बिसायख'थिनि बा उनाव फैगासिनो थानाय समाव जोंखौ लानानै राजनिति खालामनो नागिरनाय, बेयो इनाय जादों। आरो बे हिसाबैनो दिनैनि बे थासारियाव बिथाङा, आं बुंनो लुबैनाय बे बिथांमोनानो दिनै साननो नागिरो गाव पावाराव थाबासो डेम'क्रेसि, गाव पावाराव गैयाबा डेम'क्रेसि नङा। दिनै डेम'क्रेसिनि जि मोनसे रुल्सफोर खान्थिफोर बेखौ गनायनानै मेइन स्ट्रिमाव फैनानै खामानि मावनो होनना सतबांसा लानाय मानसिया दिनै उल्था उल्था खामानि मावनो नागिरनाय, बेफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा। आरो हाथियार जांख्रिथायनि फारसे जि मोनसे जोंनि गेजेराव दोहौ फैफिनदों, बेफोरो जोंनि थाखाय जिंगासिनो गोनां। आरो बेजों दाय गैयै जोंनि आइ आफाफोर, जोंनि बिदा फंबायफोर बेनि थाखाय भिक्टिम जाबावनो थांगासिनो दङ। दाख्लैथ' गावथार जाबायनो सासे। दानि थासारिया, दानि बे बुब्लिया
हाथियार जांख्रिनाय बुब्लि नङा तेलेंगाना मोननै बाथ्राफोर जों बुङो सावरायलायो तेलेंगानाखौ हाथियार जांख्रिनायनि गेजेरजों लाबोनाय जायाखै तेलेंगानाखौ इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागलनि गेजेरजों लाबोनाय जादों बर'फ्रा अब्ला माने इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल खालामनो हाया बे मोनसे सोंनाय फैयो ओंखायनो आंबो बेखौ खावलायनो लुबैगोन दिनैहाय बावहाय 18 जुलाइ धेमाजि दख'रा बर' फरायसा आफाद आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद ज' लोगो नांलायनानै बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि 80थि जोनोम सान फालिनायनि बे बुब्लियावहाय बे जायगानिफ्राय आङो खावलायनो लुबैगोन जे बर' हारिखौ दानो थांनायाव बड'फानि जि मोनसे मास्टारेस दानो नागिरनाय बर' हारिखौ बिनि थाखाय जोङो जोंनि गेजेराव फारागफोरखौ डिफारेन्सेसफोरखौ गारलायनानै जों ज' जानांगौ आरो जोङो फैगासिनो थानाय समाव जयैनो बर' एस ए हल जोङो इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल खालामनो थाखाय राजखान्थियारि खौसेथि राजखान्थियारि जांख्रिथाय लाबोनो थाखाय जों ज' जानानै खामानि मावनांगौ अब्लानो आंहा फोथायनाय थुदेयाव दङ जोंनि जि दाबि दावा आरो जोंनि जि मोनसे थांखि सानस्रिनो थाखाय जुजिनाय बर' हारिखौ मास्टारेस गायसननो नागिरनाय बे जाफुंथारगोन होननानै गोग्गो फोथायनाय आंहा दङ ओंखायनो जोङो खौसेथि राजखान्थि जांख्रिथायखौ जोङो लाबोनो हानांगोन बर'फोरनि गेजेराव बे आंनि खावलायनाय थाबाय थेंक इउ